जाय मानसिफोरा गाहाम रादाब होयो गाहाम रादाब होग्राखौ 1 बोसोरनि थाखाय जेल होनाय जागोन 2 बोसोरनि थाखाय जेल होनाय जागोन 3 बोसोरनि थाखाय जेलाव लाखिनाय जागोन आरो लोगोसे गोबां रां जुर्माना होनो गोनां जागोन बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनागासिनो दङ आरो बेबायदि आयेनफोरा गोबां रायजोफोराव दङ नाथाय अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे सोमोनांथाव मोनसे रादाब लानानै फैदों जेरावहाय भारतनि सिङाव थानाय मोनसे रायजो जि रायजोआ मोनसे बेबायदि फाइनाल हिदान्त खालामदों मोनसे बाथ्रा सावरायदों बे जाहैबाय जाय मानसिफोरा धोरोम सोलायहोगोन गाहाम रादाब लानानै फैगोन बैसोर बायदि सुबुंफोरखौ फासि होनायनि मोनसे बाथ्राखौ बेरखांहोदों येस अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्राया सैथो जेलाव हरनायल' नङा जुर्मानाल' लानाय नङा नाथाय एबारनि बाथ्राया जाहैबाय फासि होनाय सोरबा जुदि हिन्दुखौ ख्रिस्टियान खालामदोंब्ला हिन्दुखौ मुस्लिम खालामदोंब्ला एबा सोरनोबा धोरोमनि बाथ्रा फोसावदोंब्ला बेखौ जुदि हमनानै मोनोब्ला जेलाव दोननायल' नङा बे मानसिखौ थोंजोङै फासि होगोन येस अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्राया सैथो दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन बबे रायजोआव सोर बुंदों माब्ला बुंनाय बेफोर गासैखौ मोनथिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे खावलायनो हास्थायबाय सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जेन बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक होलांगोन आरो लोगोसे सानोब्ला शेयार खालामगोन दे अब्ला प्रियफोर नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिनोसै जे बे रादाबखौ सोर बुङामोन नोंथांमोना नायलांगोन आरो जोबनायाव फंनैसो बुंनानै आं फोजोबहैगोन शुरुआत करेंगे एक ऐसी सियासी खबर से जिसे लेकर एक बार फिर से मध्य प्रदेश में सियासत पुरजोर तरीके से शुरू हो चुकी है। आखिर मध्य प्रदेश में फिर से धर्मांतरण को लेकर क्यों हो रहा है बवाल, इस रिपोर्ट के जरिए जानिए। दुष्कर्मियों को या धर्मांतरण कराने वालों को फांसी की सजा तक पहुंचाया। मंच से धर्मांतरण कराने वालों को फांसी के मुख्यमंत्री के इस ऐलान से मध्य प्रदेश में फिर से धर्मांतरण पर सियासत गर्म हो गई है। महिला दिवस पर आयोजित कार्यक्रम में मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव ने ऐलान किया। मुख्यमंत्री ने कहा कि मासूम बेटियों के साथ जो दुराचार करेगा हमारी सरकार उसको छोड़ने वाली नहीं है। इसी के साथ मुख्यमंत्री ने ये भी ऐलान कर दिया है कि धार्मिक स्वतंत्रता अधिनियम में धर्मांतरण करने वालों को फांसी देने का प्रावधान किया जाएगा। सुनिए सीएम ने क्या कहा। धर्मांतरण दुराचरण ये किसी घटना को हमारी सरकार बर्दाश्त नहीं करेगी, इसलिए ऐसे दुष्कर्मियों को या धर्मांतरण कराने वालों को फांसी की सजा तक पहुंचाएगा। मुख्यमंत्री के इस ऐलान के बाद एक और भाजपा नेता इसका समर्थन कर रहे हैं तो वहीं कांग्रेस हमलावर है। कांग्रेस विधायक आरिफ मसूद ने कह दिया है कि बीजेपी संविधान में बदलाव करना चाहती है। वहीं कांग्रेस प्रवक्ता ने कह दिया कि फांसी के प्रावधान से कुछ नहीं होने वाला। जब तब कानून में संशोधन की आवश्यकता पड़ती है और तब जब लगता है कि कानून के जो संशोधन आए थे उन संशोधनों में कमी रह गई है उसको और अधिक सख्त बनाया जाए। सख्त बनाने की स्थिति में अगर फांसी की सजा का प्रावधान भी आएगा या आता है माननीय मुख्यमंत्री जी के विचारों के माध्यम से तो मुझे लगता है कि अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर पर इसका स्वागत किया जाना चाहिए। पहले तो उनको ये डिक्लेयर कर देना चाहिए कि वो कॉन्स्टिट्यूशन में बदलाव कर रहे हैं जो बाबा साहब का था स्वीकार करके करें। शपथ लेते हैं बाबा साहब की संविधान की किताब दिखाते और फिर कहते हैं कि हम संविधान को मानते हैं। तो संविधान ने तो राइट्स दिया, कॉन्स्टिट्यूशन सबको राइट्स है। पहले ट्राइबल को करा, फिर मिशनरीज को करा, माइनॉरिटीज़ को हमेशा, मुस्लिम्स को तो हमेशा ही करते हैं तो कोई दिक्कत नहीं है। इनका काम टारगेट और नफरत फैलाना है। हम लोग कॉन्स्टिट्यूशन वाले लोगों इस हिसाब से अपना काम करते हैं। अगर उनकी नाक के नीचे धर्मांतरण हो रहा है जैसा कि वो कह रहे हैं, उनकी नाक के नीचे अगर पाकिस्तान जिंदाबाद के नारे लग रहे हैं तो जिम्मेदारी किसकी है? खुद उनकी। और इसके पहले भी उनकी सरकार थी और सबसे बड़ी बात इसके पहले भी उनने प्रावधान किए कि बलात्कारियों को भी हम फांसी की सजा देंगे। बताइए कितने बलात्कारियों को फांसी दे दी अब तक। 3-3 साल की बच्चियों के साथ आप देखें रोज अखबार में आ रहा है कि बलात्कार हो रहे हैं। बलात्कार की घटनाएं दिन रात हो रही, बढ़ रही हैं। दलित आदिवासियों की हत्या हो रही है, उनके साथ अत्याचार हो। कितनों को आप फांसी दे पाए हैं आप मुझे बताएं। सीएम के ऐलान के बाद कांग्रेस हमलावर जरूर है लेकिन एक बड़े मुद्दे पर सीएम ने दाव चल दिया है। अब देखना होगा कि इस पर अमल कब तक होता है। विवेक पटैया, IBC 24 भोपाल। आशा खालामदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ मोजाङै नायबाय आरो मोनथिनो हाबाय बे जाथाया जादों जाहैबाय एबा बे बाथ्राखौ सोर बुंदों जाहैबाय बे जाहैबाय मध्य प्रदेशनि सीएम बिथाङा
बे बाथ्राखौ बुंदों जे मध्य प्रदेशआव मा आयेन लाबोनो नागिरदों जे सोरबा जुदि धोरोम सोलायनायनि बाथ्रा बुङोब्ला धोरोम सोलायहोनायनि खौरां बुङोब्ला गाहाम रादाबखौ लानानै फैयोब्ला ख्रिस्टियान जाहोयोब्ला बै व्यक्तिखौ जाया जाहोदों जाया बुंदों बै व्यक्तिखौ मा खालामगोन बे जाहैबाय फासियाव होगोन डेट मिन्स फासि होनानै सिथारगोन बे आयेनखौ जों खालामगोन मध्य प्रदेशआव होननानै बिथाङा बुंदों बिथाङानो जाहैदों डाक्टर मोहन यादव मध्य प्रदेशनि सीएम बिथाङा बे बाथ्राखौ गोख्रोङै बुंदों नाथाय अनजाग्रा प्रियफोरा मा एसे दुखु नांथावना बाथ्रा नङा होमब्ला बियो दिनै जोंनि हादराव गोबां रोखोमनि गाज्रि खामानि मावग्राफोर दङ ड्राग्स जाहोग्राफोर ड्राग्सनि सिन्डिकेटनि खामानि मावग्राफोर रेप खालामग्राफोर मानसि सिथारग्राफोर बायदि बायदि रोखोमनि गाज्रि खामानि मावग्राफोरानो गोबां दं क्रिमिनेल्सफोर दङ नाथाय बैफोरबायदि गाज्रि खामानि मावग्राफोरखौ साजा होनायनि बाथ्रा बुङालाबानो गावनि हादरखौ फोसाबनायनि बाथ्रा बुङालाबानो रायजोखौ फोसाबनायनि बाथ्रा बुङालाबानो दिनै रायजोआव थांखु जानानै बेसेबां मानसि थैदों जौ लोंनानै बेसेबां मानसिफ्रा थैलांदों ड्राग्स जानानै बेसेबां मानसिफ्रा थैलांदों बेसेबां आइजो आरो सिख्लाफ्रा रेप खालामजानानै थैलांदों रायजोआव बेफोरनि सायाव बाथ्रा बुङालाबानो धोरोम सोलायहोग्राफोरखौ फासि होगोन होननानै बेबायदि आयेन बानायनो बेबायदि बाथ्रा बुंदों बेसे लासिं सिं बेसे दुखुनांथावना बाथ्रा दिनै जोंनि रायजोफोराव जौ लोंग्राफोरखौ फोसाबनायनि आयेनफोरखौ लाबोनांगौ सादा थांखु बिरि जानाय सोबनायफोरनि थाखाय मोनसे आयेन लाबोनानै रायजोखौ फोसाबनांगौ ड्राग्स जाग्राफोरखौ फोसाबनो नाजानांगौ रेप खालामग्राफोरखौ माबायदि खालामोब्ला बिसोरो खालामनाय नङा बेफोरखौ सिन्ता खालामनांगौ रायजोआव दुखिया दरिद्र गैजारोङिफोरखौ माबायदि धोनि खालामगोन लेखा रोङै मानसिफोरखौ माबायदि लेखा गोरों खालामगोन आरो रायजोआव माबायदि उन्नति खालामगोन जौगाहोगोन बेफोरखौ सिन्ता खालामालाबानो बबेबा नंथारै बाथ्राफोरखौसो बुंदों दिनै रायजोआ बेबायदि जागासिनो दङ दिनै मध्य प्रदेशआव जे सीएम सारा बे बाथ्राखौ बुंबाय दिनै गोबां बे बाथ्राया मानसिफोरखौ सिगिदों मानसिफोरखौ अनेक खालामदों अनजाग्रा प्रियफोर जों बे बाथ्रानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौबो जोङो बाइबेलनि भबिष्यतबाणीखौ जों गोसोखांनो हायो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जोबनाय बोथोराव नोंसोरो आंनि मुङै खुदै मुजु जागोन आंनि मुङै जियालाव थानो गोनां जागोन आंनि मुङै सिथार जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंखादों दिनै आरो बेनो जानो थांगासिनो दङ दिनै जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ होनायनि थाखाय जुदि फासि होजानो गोनां जायोब्ला बे मुगायाव दायो गोदोथ' जाना थांखाबाय जारिमिना जोंखौ फोरमायो गोदो जिसु ख्रिस्ट'नि गोबां सेलाफ्रा फासि जाना थैनो गोनां जादों फासि होजादों सिथार जादों आरो गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा बेबायदिनो जागासिनो दङ आरो दानि मुगायावबो जोंनि भारतनि फिसा फिसा रायजोफोराव बेफोरबायदि समस्याफ्रा जानो थांगासिनो दङ जों बेफोर गासैखौ नायोब्ला अनजाग्रा प्रियफोर जोङो जोबथा फारसे दङ होननानै जोङो नोजोर होनो हायो एबा साननो हायो दा बेवहाय प्रियफोर साबधान थागोन आरो लोगोसे जोबनायाव खावलायनो हास्थायदों आर'ज खालामगोन मध्य प्रदेशनि थाखाय मध्य प्रदेशनि सीएमनि थाखाय जायहा बेबायदि बाथ्रा बुंदों जेराव धोरोम सोलायहोग्राफोरखौ फासि होनाय जागोन होननानै अनजाग्रा प्रियफोर दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ जेरावबो बुंनो हायै अबस्था बायदि जानानै दङ जाफैदों नाथाय आं मोनफ्रोमबो भिडिअ बुंगासिनो दङ जेसेबांखि रायजो राजाफोरा मानसिफोरा बे जिसु ख्रिस्ट'नि बे गाहाम रादाबखौ बन्द खालामनो नस्थ' खालामनो नाजायो अब्लाबो हानाय नङा मानोना बे खामानिया मानसिनि नङा इसोरनि मानोना इसोरा मोनफ्रोमबो आत्माखौ हास्थायो गावजों लोगोसे सोरगोआव लांफानो थाखाय बे मानसिनि खामानि नङा बे जाहैबाय इसोरनि खामानि दा बेवहाय बे इसोरनि खामानिखौ रावबो हमथानो हानाय नङा इसोरा जेरैब्लाबो खामानिखौ मावगोन माबा मोनसे नङा माबा मोनसे राहानि गेजेरजों खामानिफोरखौ मावथारगोन दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर आर'जआव थागोन मध्य प्रदेशनि सीएमनि थाखाय जेन बिथांनि बे बुंनाय बाथ्राया जेन मोनसे आयेन जानानै फैया आरो बे बाथ्राखौनो लानानै गुबुन रायजोफोराबो जेन बेबायदि बाथ्रा बुङा आर'जआव थागोन इसोरनि रायजोआ सानसे भारताव फैगोन मानोना जोङो नुनो मोनगासिनो दङ इसोरनि रायजोआ फैनायखायनो बेफोरबायदि गासै बाथ्राफोराबो गोबांनिख्रुइ गोबांथार होननानै बाथ्राफोराबो फैगासिनो दङ देब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै जोबनायाव बयखौबो प्रेज द लर्ड होननानै दोनथ'बाय थेंक इउ